5,000 मोनसे चेकआव 5,000 खरि होनाय जादों आरो मोनथामसो चेक दं मेडिकेलनि बियो 10,000 निफ्राय 20,000 जोङो चेक होगोन। गरिब नखरनि सा 21 फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों कक्राझार जिल्ला लाइमोन गांखं UPPLनिफ्राय चेक राननानै होदों। 30 नं सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनि बिथोन बायदियै दिनै कक्राझार जिल्ला लाइमोन UPPLनि मोनसे हानजाया दिनै कक्राझारनि खारगाव गामिनि जोंमा लाइब्रेरियाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों फरायनाय बिथिङाव हेफाजाब होनायनि असिलायै सालाखाथि ब्लकनि सिङाव थानाय गरिब नखरनि सा 21 फरायसाफोरनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय साफायाव 5,000 राङै चेक बिलाइ गथायना होयो। मख'नाय जायोदि 30 नं सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि सिङाव चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों गासै सा 400 मुलाम्फागिरिफोरनो रांखान्थि अनसुंथाइनि चेक बिलाइ गथायगोन। हाबाफारियाव कक्राझार जिल्ला UPPL लाइमोन आफादनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मिलन मोसाहारि, कक्राझार जिल्ला UPPL आइजो गांखं आफादनि आफादगिरि दीपा रानी ब्रह्मआ बाहागो लानानै फरायसाफोरनो चेक बिलाइ गथायना होयो। गिबियावनो नोंथांमोननो कक्राझार जिल्ला युथनिफ्राय साबायखर बावग्रोदों जोंनि बे हाबाफारियाव रादाब लांफैनायनि थाखाय। दा बे चेकआ चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड आरो 30 नं सानजा 30 नं कक्राझार बियाबनि मानगोनां MLA सार लरेन्स इस्लारिनि सिङाव थानाय 400 फरायसाफोरनो दिनै जोङो चेक होनो थांगासिनो दङ। बेनि गेजेरावनो दिनैहाय सालाखाथि ब्लकआव गिबि खेब चेक राननाय हाबाफारिखौ लादों। सालाखाथि ब्लक हिसाबै 21 फरायसाफोरनो जोङो होगोन। दा जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनैहाय जाय BTR सासन खालामदों मानगोनां प्रमद बर' सार आरो सिगनेटरि BTR एकर्डनि बिथांमोना प्रमद बर' सार आरो लरेन्स इस्लारि सार दिनैनि गेजेराव मोनसे गोख्रों दैदेनगिरि होननानै जों साननो नांगोन। बड'फानि जेनाखि सान्थौ आरो सानस्रिखौ आबुं महर होनो थाखाय बिथांमोना जेबायदि खामानि मावदों दिनैहाय फिसा फिसा खामानिफोरखौ नोजोर होनानै मावनो थांगासिनो दङ। बेनि गेजेरावबो दिनैनि बे चेक राननाय हाबाफारियाबो मोनसे पार्ट होननानै जों साननानै लानांगोन। मानोना दिनैहाय जोङो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड होननानै बुङोब्ला गामि ओनसोलाव जोङो खोनाफेरामोन। गामि ओनसोलनि फरायसाफोरा मा बुस्थु बेखौ मिथिफेरामोन। नाथाय गामि गोथौआव थांनानै दिनैनि जोंनि बे चेक राननाय हाबाफारिखौ मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा कक्राझार जिल्ला युथ एबा कक्राझार जिल्ला वमेन उइंस गासैबो सेल्सफोरखौ लानानै जोंनो राननो बिथोन होदों। बे हिसाबै जोङो मानगोनां लरेन्स इस्लारि सारनो थोजासे धन्यबाद होदों, हामबाय होदों जोंनो बेबायदि खाबु होनायनि थाखाय। जोंनि ओनसोलनि बे 400टा गामिनि माने 6टा ब्लकनि फरायसाफोरखौ जों मोनसे जायगायाव लानानै जुदि चेक होनाय जायोमोनब्ला बिथांमोना फैनायावबो गोबां थाखानि गोनांथि जायो। मोनसे फिसा चेकखौ लांफैनायाव बिथांमोना गोबां खरस खालामनानै फैनो गोनां जायो। गतिके जोङो बिथांमोनखौ बेबायदि खरस गारहोआलासै गामियाव एबा न' थांनानै जोङो चेक हैनो थाखाय थाग थिग खालामदों। 5,000 मोनसे चेकआव 5,000 खरि होनाय जादों आरो मोनथामसो चेक दं मेडिकेलनि बियो 10,000 निफ्राय 20,000 जोङो चेक होगोन। दा बे आरो बाहाय माने थाखो बेबायदि राननाय गैया। जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों, जाय बिथांमोना गोरिब न'खरनि बैबायदि न'खरनि गथ'फोरानो बा फरायसाफोरानो बे चेकखौ मोननो थांगोरदों। खुनु बेबायदि पार्सेन्ट गैया। फरायसाफोर जायफोर BPL केटेगरि
बै केटेगरिनि फरायसाफोरनो बै चेकफोरखौ होग्रोनाय जादों। जोङो चेक राननायखौ बेबायदि गोबाव खालामनो सानाखै। जोङो हयथ' 3 थारिखनि गेजेरावनो बे चेकखौ जों राननानै फोजोबगोन। जोङो मोनफ्रोमबो ब्लकआवनो मोनफा मोनफा चेकखौ माने बेखेव होबोगोन डिस्ट्रिक्ट हिसाबै। दा जोंनि ब्लकनि जेनाखि इयुथ आरो वुमेन्स आरो माखासे सेल्सफोरा न' थांनानै बे चेकफोरखौ हैगोन। बेथ' MLA फान्ड हिसाबै बा चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड हिसाबै बियो बोसोरै फैयोनो आरो बे सुबिदाखौ बयबो मोनलांगोन। खनसेनो माने बिटिआर हालामनि गासैबो बा MLA बा लरेन्स इस्लारिया खनसेनो बेखौ होजोबनो हायो, बेयो सम्भब नङा। बयबो फारि फारि मोनलांगोन। जोंनि UPPL दोलोनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इयुथ UPPLनिफ्राय मोनसे चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि जा चेक डिस्ट्रिबिउसन बे हाबाफारिखौ जों बेखेवदों। आरो जोङो बे खारगाव गामि हालादल BCDCनि सिङाव थानाय बेवहाय माखासे सात्र साथ्रि बिथांमोन जाय बिथांमोनहा जोंनि चेकखौ मोननो हादों, बिथांमोनखौ जोङो बे जायगायावहाय जयैनो लेंथुमनानै दिनै होनाय जाहैबाय। आरो जोंनि मोनसे उद्देस्यआनो जाहैबाय जोङो जोंनि ओनसोलनि जायफोर सात्र साथ्रि बिथांमोननिसिम बा जायफोर बेनिफिसारिसिम बिथांमोननिसिम जों डाइरेक्ट बेनिफिटखौ जोंनि सरकारनि बेनिफिटखौ डाइरेक्ट सौहैहोनायावहाय जों बिसास खालामो। दा बेखायनो जोङो गुबुन गुबुन माने माखासे सुथा खम्बल राननाय बेफोर हाबाफारिखौ जों लायाबालानो सिदा सिदि जाय माने डाइरेक्ट बेनिफिट माने बेनिफिसारिफोरनिसिम सौहैयो बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि UPPL दोलोनिफ्राय लानाय जायो आरोखि। दा जोङो बेनि अनगायैबो UPPL दोलोनिफ्राय आरो माखासे प्रग्रामफोर दङ, जेरै अनसाय बिथांखि, फिसा फिसा बिजनेसमेनफोरनो जों अनसुंथाइ होयो। बिथांमोना जाहाथे गावबा गावनि बिजनेसखौ माने आरो बांसिन डेभेलप खालामनो हायो। गियान सोरां होननाय जोंहा माखासे बिथांखि दङ। बेनि गेजेरजों जोङो सात्रफोर जाय बिथांमोनहा माने दावगाफुनाय बिथांमोननो एसे एनै लेखा बायनायनि थाखाय जों डाइरेक्ट बेनिफिट सात्र साथ्रिफोरनिसिम सौहैहोनाय जायो। आरो जोंहा मोनसे रग निर्मल होननाय मोनसे आरो आसनि दंबावो। बेनि गेजेरजोंहाय जोङो ओनसोलनि बेराम आजार जानानै थानाय मानसिफोरनो एसे एनै मुलि जानो थाखाय जों रां अनसुंथाइ होनाय जायो। नाथाय जोंनि मोनसे उद्देस्यआनो जाहैबाय जोङो जोंनि समाजावहाय माने आखाइ फाथिग्रा माने बेंगुरा समाजखौ जों बन्द' खालामनो नागिरदों। गोदोनि सरकाराव जों नुनो मोन्दोंमोन जे मानसिफ्रा माने EMGMफोरनि लांगोनायावहाय सोरांबानो बिराद माने गोलाव गोलाव लाइन फाथिनानै थाहैयोमोन। नाथाय जों बे परिबेसखौ लाबोनो सानाखै। जोङो दा डाइरेक्ट बेनिफिटनि जायफोर बेनिफिसारि बिथांमोननि गामियावनो थांनानै जोङो जिनिसफोरखौ रानहैयो। जाय गामियावहाय मोनदों बे गामियावनो थांनानै जोङो मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जों राननानै होयो, जाहाथे बेनिफिसारिफ्रा माने माबा मोनसे उसुबिदायाव गोग्लैनाङा आरो जाहाथे बे फैसा जाय जिनिसखौ बेनिफिसारिनो होनाय जायो बे फैसाया जाहाथे अपबेबहार जाया, गेजेरावहाय माबा मोनसे दालालि जाया। दा बे मोनसे उद्देस्यजोंहाय जोङो डाइरेक्ट बेनिफिट माने बेनिफिसारिनिसिम सौहैनायनि माखासे उद्देस्यजोंहाय जों बेबायदि चेक राननाय हाबाफारिखौ जों लानाय जायो। जोङो नैबे 30 इस्ट क'क्राझार समस्तियाव गोग्लैनाय जोंहा सालाकाटि बियाबनि सिङावहाय गासै 21टा टटेल 21टा जोंहा बेनिफिसारिफोर दङ। बिथांमोननि